नै जा गिदिर दैया ना नायनो ओंखारबाय नै आं सेन सानानै दोनदोंहाय लोगोफोर आं बाव जिरायनानै साहा लोंग्रा जायगायानो नै बिदि दै देरजोब्बाय र' नै बाहाय फासि सानानै दोनदों नै नै नाया नांदोंबो दे बिफा नै ना नांबाय नै नै आंहा जिरायनानै साहा लोंग्रायावनो ना नांबाय नै ना नांजोब्बाय नै मोस्लि लागारे मोस्लि बिथिं गैया साहा लोंग्रायाव नै आयु जि मोजां ज' ज' नांबावो बाला नैबे माब्रै माबा बुरजाथार दैया नै जि गोथौ मानसिफ्रा ओरै मोनो नङो नाखौ बेसे खस्थ' नै दै बारस'नानै थांनांगौ थास' बारि माबा बारि नै हाग्रा बारि बिसिबां खस्थ' ओमफ्राय नै गेट मोनो उवाल मोनो बे उवालखौ फिउ बारबाय नै ओरै लांदां नै ओमफ्राय फुख्रि ओरै थालिर बागानजोंसो दे दिनै सानाया बोरो आया नै नाफ्रा बोरिमानि बारनानै थाबाय नै गावदांदांथार आयै नै सेना नाया नांखोना नांदाथाय इसोरसो मिथिगौहाय नै सेस फैजोबनायसोदां नायानो गजोबदोंसोदां फाग्ला बोराय नायानो बारा गैया नै गजोबदोंसो आं नोंसोरखौ फै होनबाय थाबाय ना नायनो खोथा मानिया गबोजोब्बायसो नायानो ना नायफैलायबाय बेरेपुgjani नांदोंना नाङाखै नायदो ओमफ्राय दैया उल्थासो जाबाय मैया ओरै थांदोंमोन दा ओरैनिफ्राय ओरै फैबाय बे ओरै नालाय नायानो नांदोंना नाङाखै बबेथिं सानांगौ दाना नै ओरैसो जि गावदों नाया मा नांखो दिनैना मा नांखो लाबोनो खाथियाव लाबोनो मिनथावथावला नांबाय देखो बिलाइनि नाया दिनै आलदासो नांदों नै नाथुरजोब नै लोगोफोर आयु नाथुर नांजोब्बाय नै नाथुर नांजोब्बाय मोनायाव नाथुर नांनानै थाबाय इस्लामासो होनो ना मायो नाथुर लोगोफोर नै नाथुरसो नांदों दिनै नायानो गैया एसेल' नै लोगोफोर नाथुरखौ गोथाङाव जानो बायो ओमफ्राय रानफुनला खालामनानै जानोसै होननानै फोरानब्रबलायबाय आं खुनुरुखुम एसे बोथिनै जाबावगोनसो आङो बाराखौ बोथिनै जागोनहाय लोगोफोर ओइ मा नोङो नाथुर जाना जाया जागोन ना नै बोथिसे थाबावबाय बरिया नाथुर गोजाजों आलु जहलजों कुटि जाइस जोबबाबो सिखा रोंनाय नंला बिराद मोजां मोनो आं नाथुरजों आलुजों ओमफ्राय अनलाजोंबो साइस जायो बरिया साइस संसै हाय हेल' लोगोफोर मादैया ओंखाम जानोसैलाय दिनैबो नायलांदोलाय मादैनि जानायखौ हाखु दाखु संबाय खावबाय ओमफ्राय नै पापर बायदि एवबाय आं दाउदै बिदि एकदम द्राय एवनानै जानो लुगैदों आं जेबो होआखै ओमफ्राय आलुजों नाथुर ओमफ्राय ना एसे बिराद लुगैखाबाय जानो लोगोफोर नाथुरखौ हाखु दाखु अराव एसे होस्रोलायनानै जादों आं गोथाङाव साबाबा मोनजायो
अराव होसोनानै जाबाय गोथावखा नाथुरखौ फ्रेस फ्रेस मोनजाला दाम आलु जहलजों नाथुर होनबाथाय आंनि खासे एसे रानफुनला जानांगौ आलु जहलजों जाम्बा बरिया गोथाव मोनजाखायो लोगोफोर थानोसै गोथाव गोथाव जाथारनांगौहाय दा बायदियावथ' दुन्दिया गैया नालाय हाइजें देगुलायना होबाय आं मोदोमलायखादों आङो बे नाथुर हमनायखौ सानायखौ फेसबुकआव होदों नालाय आरो मानसिफ्रा जि फन हरसोलायदों मिनिनानै थैखागोन नाथुरखौ बयबो लब जायोना नाथुरखौ एसेबाबो देग्लायथ' नाङाखै थांनाय बोसोर बै समावहाय जेन'बा जोङो आङो भिडिअ सिडिअ बानायफेरामोन ना रोङामोन मिथियामोन माने आं इउटुब चेनेल खुलिनो थोनबाय थायो बिब' बिनानाव बिदा फंबायफ्राबो बयबो थोनलायलायो ओमफ्राय खालामनाय जाया ओमफ्राय बै समाव ओरैबायदि नाथुर खेबसेखालिथ' ओइ बुरजा नाथुर नांबा आरो ना महाफ्राबो जि मोनो ना सलफ्रा जि गिदिर गिदिर मोनो बे समाव आं भिडिअखौनो खालामबायमोन दाथ' नाखौनो फिसा फिसासो मोनो आरो खम मोनो आगोल जों बाहाय थाफैजेनबा बिराद ना मोनखायोमोन रावबो हमामोन ना सलफ्रानो ओरै मेंख्ल' हमनोनो हाखा दा बिदि मोनला आरो खेबसेखालिथ' ओरैबायदि हाग्रा दानना हमबायना दोसे ना मागुरा नैसिनि आयौ मागुर दिसियानो जि गिदिर गिदिर थाबायब्रा हाब्रुआव दोसे जानोसैमोन सल गिदिर गिदिर मागुर बेफोरखौ मोनोमोनब्ला गोसोखाङो आं दाबो दा मोनलाहाय खम जाबाय माथो जायगाफ्राबो हाग्रा जाजोबथारबायना सोर नाथुर जानो मोजां मोनो कमेन्ट खोन्थाहर जागोबा
बालाबाथिया नै फासियाव नांदो बे बालाबाथिया जा गिदिर फासिनि नाया लाब गैया गारजोबनांगौसो जायो मानो होनना बुंबा माबायोना मोनायाव नांनानै थैनानै थायो सेवजोबोसो गारजोबनांगौ जि बुरजा नांदोंमोन नाया अखा हालायबाय बेखौ ओंख्रिसो लायनानै जानोसै नोंसोरजों जाबाय थाला ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय